Playboy is died. Ini huwag na ay भगवान सुइदिप दाउदान नगारनै हायार लानानै फैदों नै जिबनाव 2026 आव मालदार जानो हाथोसै आरो दाउआ हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय खिन्थु नै आं दाबो इ न'आवनो दङ इ न'निफ्राय आं दाबो थांथ'वाखै बेनिफ्राय ओरैबायदि जादों जोंहा माने मैया जों खेला गेलेनानै दाउ मानै मोनबोदोंमोन नालाय दाउ गोसोमनि गेलेनो नागिरदों जोङो थरना नाम्बार बासि दे नाम्बार बासि मोनब्रै 50नि दे नै 25 नो मोनसे नै दे इखौबो मोनब्रै नाम्बार अयखै ओमफ्राय 13 मोनसेयानो जागोन फैगोन ada 25 नाम्बार दाउला मासे मोनबाय दाउ गोसोम मासे मोनबाय दाउ दाननो कारनै सोर फैदो नायबानो जाबाय ओरै जोंना दाउ दानग्राया इनिफ्राय जोङो बाजाराव थांदोंमोन नालाय माबायाव आइथाबारि बाजाराव थांनानै एसे बाजार खालामनानै लाबबाय बेनिफ्राय नै ओमफ्राय नों बहा आइथाबारि दाउ दाननो कारनै हायार लानानै फैदों नै Playboyखौ जाब्बा जुब्बा गोदागोन आरो गोदानो रोङाबा दाउआबो नै आंखौ मोनदो फैदो सोदेबखौ मेलाव फान मोननांगौमोन ओमफ्राय इखो इयो गांगा थफे मोनदो आंनाव फिसासो मोनाखै मालाय थरना गेदेर सोरनिया जोला मानिबो जो दा मिथिया मा होनो दाउखो इंलिसाव दाउखौ दाउला दाउजो मा होनोमोनलै कगलै ओमफ्राय दाउजोबा हेन ओमफ्राय रोंसाबगौ होनलाय मा होनगोन हमनानै बुंनायसै ओइ आं बुंनो गोसो गैया इफोरखौलाय मायो बिसिनि आं बर' मिडियामाव नोंनो दाननांगोन इखौ मिथिबाय दाउखौ आं गांखौ फुग्रोनि गांखौ फुग्रोदो दै गुदुं फुदुंना र' दाउ दाननो कारनै माने इखौ लेंहरदो आरो जोङो ओमफ्राय दाउखौ जानानै दाउ गोसोमखौ मा होनो आं दाबो नामखौ मा होनोमोनलै दाउ गोसोमखौ मिथियालाय मा होनोमोनबा मिथिया ना ब्लेक हेन मा होनो ब्लेक हक रोंसाबगौ मानसिया नामा दा नोंथांमोना कमेन्टआव खोथाहरबानो जाबाय नै गोसोम दाउखौ मा दाउ होनोमोन बर'आव मा दाउ होनोमोन आंथ' मिथिला सिगां मिथिगौमोन आं ओमफ्राय नामखौ गोसोआवनो फैयाखै दाबो गोसोआवनो फैयाखै बावगारनानै दं मायबा दाउ होनोमोन सनालि दाउथ' होना सनालि दाउआबोथ' बेलेग थेग्रा बोरैबा फिसा जायो बेनिफ्राय इखौबा मा दाउ होनोमोन गोदान मोनबोबाय ओमफ्राय कटखौ जानानै माबायदि कट मोनो इखौ नोंथांमोननो दायो खोन्थागोन आङो दै गुदुं फुदुंबायानो आङो नै जयदेब नोंनि फाला दै गुदुं फुदुंना होबाय आरोना दायो दाउ दानसिगोन हेल्पार ओइ दाउ दानग्राया नैसो दाउ दानो जल्दि फै दाउ दाननो जयदिबा दाना मा नों जानोल' फैदो आं एसे मोजां लटारियाव मोननानै लाबोदो नों दानथारनांगोन नोंखौनो दाननो होथारगोन आङो दाउआ जोंना नेगासिनो नै जाजानो थाखाय एकदमबारे लटारियाव मोननाय दाउ आरोना फार्स्ट टाइम इफोरबायदि लटारियाव जिबनाव मोनफेराखैमोन आङो जेबो बुस्थु फार्स्ट टाइम लाकि नाम्बार बासिदो खेबसेयावनो मोनखादो आरोना आङो बिराद लाकि जिबनाव 2026 आव मालदार जानो हाथोसै आरो जयदेब दे दाउआ लायदो दाउखौ लायनोसै आं हबे दाउआ हबे दाउआ लाय Where are you crow? दाउ मासेखौनो हमनो हायाबालाय मा मानसि नोंलाय ini huwag na ay भगवान दाउ मासेखौनो हमनो हायाबा मा जागोन नोंदो दाउखौ मासेखौ एबार प्लेबयआ थैबाय प्लेबय इज डाइड एबार जयदिबा फैदो हम भगवान र दे गोदायदो दाउखौ गोदानोसै गोदाय इज गोदा काटिं मेन
बोरै बुथारो बोरै बुथारोनो माबा गोनायाव ना सेथारखादो जयदेब खुन्दायना होनो नामा खर' नैजोबथार ओजोंहाय किटिलोङा गाबोनो नै शिब बाबाखौ नैयाव लाबसिगोन आरो गोदानाव ओंखायनो इसा इयाव खामानि सोलिदो दायो नै प्लेन सिट ना मा होनो इयाव दोथाबबाय गांगा थफाया नायगासिनो मावग्राया मावगासिनो खामानिखौ इया आरो संनाय खावनाय लाहार फाहार ओइ बोग्रि माबानोनो जुजुबि हानबाय दं खासेया जुजुबि बोरो बोग्रि हानग्राया गोथाव नंगौना नङा बोग्रिया बोग्रिखौ मा होनो गास जुजुबि जुजुबि होनो जाना बोग्रि जाता है जाना नाय गोथाव नंगौना नङा भेरी भेरी टेस्टी खन बुस्रि मोजां नङालै बोग्रिया खद गैया बेलेग गैला इथिंजाय आरो किटिया अमा बेदर संलायबाय नै जाहोना आंखौ गावबायदि खालामसिगोन आंबो एसे जाबोबायानो मोदोमफोरा जायै गोथाव संनो रोंगौ किटिया मैया मोनायाव थिगसे माबा मैया थिगसे जाथारदो आङो फुजानिफ्राय फैनानै नै आरो इदिनो संफिननो दां गोथाव मोननायखाय मटरजों संफिनदो गोरान संनांसिगोन आरो बरिया जाखादो आलौ देनानै लाखाबाय ओमफ्राय दाउखौबो एस्रासो एवनांगोन मोननै बिदनि नालाय दाउआ इखिंजाय आरो फंबाया जोंहाना गां फुगासिनो नै दाउनि खस्थ'नो रावबो मावफाफैयाखै मासेयालाय दाउआ नै आं मोननै दाउआ माबा गोसोमसो मुगैगोन खोमाहाय आं जानो आं जाफेराखैमोन मावखुबिदा दाउइले फार्स्ट टाइम नामा मोनजाफेराखै आं इदि सानाखैमोन मा सरि दाउइलाय आइ फाग्लासो गाङा तुपा नायलाय नै दाउआनो गोसोमसो नै आं मुगैबायसो मालाय माबा खुबिदा दाउ मा हाग्रानि दाउ बायदि मोनबायनो गोथाव जागोन इयो गेदेराव बिदिनो जाफेराखै गोथाव जायो जाया जेबो जानो मिन्थिरा लटारियाव मोननाय दाउआ इसु गोथाव जागोन ना जाया इखो नोङो मोनाबाबो आं 1000 थाखा थांबाबो लाबथारगौमोन इखो मानो मेगनानो थांबाय थानायगोन होननानै मोजां नुबाय थादों नङा जानाय नायथारगोन होननानै लटारिनि नामाव जानाय नायथारगोन होननानै फुजा नायना ओरैबादि मेंदो माने 500 थाखा गारनानैबाबो आं इखो लाबथारगौमोन ओरै रखममोन दोखो मेंना मेंग्लिजोबनाय बुग्लिजोबनाय दामा दाम दं इयो बेसे लायथाय मिथिला आरो बेसे दाम लायो दखानिफोरासो मिथिसिगौ लोगोफोर दायो सानजौफुनि संनाय खावनाय लाहार फाहार ओमफ्राय आंथ' दिनै सानजौफुआव सङासै ओजोंहाय संग्रा सेफ लाबखादो सेफ बिराद संनाय खावनायाव माने बिराद रोंखा राखा आरो बिथाङा एक्टिभखा सिगांनिफ्रायनो नै दालि ओंख्रि संदो दासोल' ओमफ्राय ना दाउबो एवखांबाय दाउआ गोसोमसो आरोना ओमफ्राय हागोन फैनो सोरबाफोर फसायोबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय सोरबाफोर फसायखुमाना थानोबो हागो सोर फसायदो आंखौ इनबक्सआव मेसेज खालाम हेन्डसाम बय डाइरेक्ट ब्लुटुथ कानेक्ट गासिखौबो संजोबदो आरो ओजोंहाय किटिया जगार होदो सानसुफुनिखौ ना इदि ओमफ्राय जयदिबा कालफार जादो कालफार मा होनो नोंसोरनिया इखो कालबारखौ कलपार इखो जोंनिया माबा होनो पमप्ला पमप्लाबो होनो जोंबो पमप्लाबो होनो ना ओमफ्राय सोरबा हांसो गारमाबो होनो नै जागोन आरो दायो जोङो बेदरखौ इयाव पमप्लायाव माबायाव कालफार सिङाव सोनानै जागोन आरो जोङो रल बायदि तामाम जानो हायो नै जयदिबा गोरान बुस्थु जायो ओंखायनो मानसियानो गोरानथार बिराद इंलिस गोरोंयो ओमफ्राय आंहा मस्त' बर' बर'सो रोंथारा ओमफ्राय बिराद इंलिस रायलायनो लुगैयो आंबो जयदीप बायदि फकास इयर गल होनलायनो लुगैयो ओमफ्राय जास्लाबथारा सालायानो थाङा
रोंसोगार गोलै मालाय इंलिस रोंसोगार गोजौ इदिबा जानायाव बेस्थ' डिस्टार्ब दा खालाम डिस्टार्ब खालामना Don't disturb me. दे जदो दे प्लिज डोन्ट डिस्टार्ब बोरो दाउ दानग्राया सोमदो ना दाउ दानग्राया दाउ काटिं मेन आजाव Yono. जयदि नों दाउखौ बेसेबां जागोन 1 किल' 1 किल' 1 किल' बोरै मोनजानो 1 किल'आनो गैया खोमायाव दायो रेडि जाबाय ओजोंहाय रान्दिनि बिथां नै शिबजित मामोन लायो शिबजित देउरि रामसियारि शिबजित रामसियारिया संदो बिथाङा कुकिं सेफ दिनैनि संदो इखो ओमफ्राय नै बेदर गोसोम माथो एवखांनानै गोसोम जायाखै आं गोसोमसो जागोन बायदि मोनदोंमोन बा लटारियाव फार्स्ट टाइम मोननाय बेदर दिनै दोखो दोखो जागोन जोङो अग्लि अग्लि जयदिबाबो हाथाय मारामदों आं नालिगोनि अग्लि लोगोफोर कालबारखौ इंलिसाव मा होनो खोन्थाला हरलायदो बिथांमोना गोरोंखा गालबार हांसो गारामासो होनो इखो नोंहा हांसो गारामा ओमफ्राय पमप्ला होनो